गोबां जोंनि गुबुन गुबुन जनगोष्ठीफोर नेपाली गोष्ठीनि मानसिफोर दङ दिनै बिथांमोना गोबां डिफेक्ट जानानै थादों बे 17 बोसोराव मानोना बिथांमोना हाफात्ता मोनाखै समाव भटारफ्रा बोरैबा फोरसा-फोरसि जागोन नामा ओरै बिक्रम दैमारिनि बाथ्रा बुंनायाव जे जोङो जे होथारनांगौ बिक्रमनो जे होथारनांगौ बेखौ मालाबाबो मावनानै जेलाव जोबथेसालियाव दासिमबो उदां जायाखै आरो केसफ्राबो जोबनानै थाङाखै बिनि सायाव दा आथिखालनि बिटिआर गभर्नमेन्टआ मा इनिशिएटिभ लादों नैबे समाव खुलुमनाय जासिबाय गासिबो राइजिं बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ बे मोगा-मोगि सावरायनायाव लोगोसे दंफायो देबोरगाव ब्लकनि गाहाय नेहाथारि मानगोनां अशक गयारि बिथां नोंथांखौ जोंनि चेनेलाव बरायग्रोबाय दा जों बिथांजों गोबां जोङो राजखान्थियारि बिथिं बा जौगानायनि बिथिं दानि आथिखालनि बिटिआर गभर्नमेन्ट थासारिफोरखौ लानानै जोङो सावरायगोन दा आं गिबियावनो नोंथांनाव मिथिनो लुबैगोन नोंथाङा देबोरगाव ब्लकनि गाहाय नेहाथारि जों मिथियोदि नोंथाङा स्पर्ट्स बा गेलेमु आयदायावसो नोंथाङा गोबां राव गोनां थामहिनबा नोङो नेशनेल सफ्टबल जिथु खेला बेखौ नोंथाङा आसामाव गायसनजेनदोंमोन आरो नोंथाङा दा सफ्टबल नेशनेल टीमनि ट्रेजारार दा नैबे समाव नोंथाङा राजखान्थियाव माब्ला नोंथाङा फैजेनामोन मा बुंगोन बे समाव नोंथाङा आङो गिबियावनो मा होनो राइजिं बड'लेण्डनि मानगोनां सिबिडिटर सोमदोन बसुमतारी बिथांखौ आं हामबाय होनो बे समाव आंखौ दिनै नोंथांमोना बे नोंथांमोननि राइजिं बड'लेण्ड स्टुडिअ लिंनानै आंजों बाथ्राफोर माने रायज्लायनो थाखाय नोंथांमोना आंनो खाबु होनो थाखाय आङो धन्यबाद होयो नोंथाङा जि प्रश्नखौ सोंदों एक्सुवेलि नंगौ आङो स्पर्ट्स फोथारनिफ्राय फैनाय सासे बेक्ति आरो आङो मोनसे नेशनेल मोनसे सुइजारलेण्डनि गेम चकबल होननाय मोनसे इभेन्टआव आङो गोबाव सम आं नांथाबनानै फ्राय आङो स्टेटआव गैयाब्लाबो आङो दिनै 8 बोसोर आङो गाहाय नेहाथारि हिसाबै आं खामानि मावबोबाय थादों आरो आङो थांनाय समाव आङो 6 मासनि सिगां आङो नेशनेल ट्रेजारार हिसाबै आङो सायख'जादों आरो बर्तमान आं दा नेशनेल ट्रेजारार हिसाबैबो दं नाथाय आङो थांनाय बिटिआर एकर्डआ जेब्ला सुक्ति जादोंमोन 2020नि 27 जानुवारियाव बै समाव आंनि गोसोआबो मोनसे साननाय फैदोंमोन जे दिनैनि बे गोदान मोनसे फोथाराव UPPL दोलोजों एसे आग-भाग लानानै जुदि खामानि मावनानै सोलोंनायजों लोगोसे आरो बेहाय गोबां मावनांगौ हाबाफारिफोर दङ दा बेहाय आं सासे स्पर्ट्सनि सासे बेक्ति हिसाबै आङो माने राजखान्थि माने बेक्तियावबो आं एसे आग-भाग लानानै माबोरैहाय आङो खामानि मावनो हागोन बेबायदि हिसाबै आङो जइन जादोंमोन आरो जइन जानायनि लोगो लोगोनो आंनि सायाव माने UPPL दोलोआ अर्थात जोंनि मानगोनां प्रमद बर' सार आरो लरेन्स इस्लारि सारमोना आंनि सायाव मोनसे फोथायनाया फैदोंमोन आरो बिनि गेजेरजों बिथांमोना आंखौ देबोरगाव ब्लकखौ नायनो थाखाय देबोरगाव समस्तियाव जोंनि मावनांगौ हाबाफारिफोर दङ हिसाबै बिथांमोना आंखौ गाहाय नेहाथारि हिसाबै देबोरगाव ब्लक UPPLनि गाहाय नेहाथारि हिसाबै आंखौ बिबान होयो आरो बे हिसाबैनो दिनै आङो बे राजनिति फोथारावबो आङो दिनै आग-भाग लानानै खामानि मावबाय थादों आरो बेजों लोगोसे आङो दिनै स्पर्ट्सनि फोथारावबो माने आङो खामानि मावबाय थादों मानोना मानसिया जिखि थासारियाव थाया मानो दिनैनि थासारिया मोनसे सोलायनाय मोनसे थासारि फैदों जेराव प्रमद बर'नि मोनसे नेतृत्वआव दिनै जोङो मोनसे गोजोन थासारिखौ जोङो बिटिआराव मोननो हादों जायनि जाहोनाव आंबो सासे अंखिदार हिसाबै दिनै आग-भाग लानानै जिहेतु जोङो दिनै मोनसे रुलिं गभर्नमेन्टनि पार्टियाव जुदि आग-भाग लायाब्ला जों दिनै गभर्नमेन्टआव थानानै जोंनि जिखिनि माखासे प्लेनिं प्लान पलिसिफोर दं मावनांगौ बे हाबाफारिखौ जों मावफुंनो हानाय नङा बेनिखायनो आङो प्रेक्टिकेलि फिल्डआव फैनानै मोनसे आग-भाग लानानै पार्टिनि मोनसे रल लानानै दा दिनै आं खामानि मावनो मोननानै आङो गावखौनो गोजोननाय मोनदों आरो गोबां बिनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ सिबिनो मोनदों आरो दिनै देबोरगाव समस्तिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरजों मोजां गाज्रि जों खबर लालायनो मोननानै बिथांमोननो जोङो जिखिनि जोंनि लेभेलनिफ्राय हायो जों बेखिनि खामानिफोरखौ जोङो मावनानै हरबाय थादों आरो बेखिनि सुबिदाखौ बिथांमोना होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ दिनैनि बे नोंथांमोननि स्टुडिअनि गेजेरजों आङो जोंनि स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि लकेल MLA जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारि सार बिथांमोनखौ आङो धन्यबाद होयो दा इलेक्सना खाथिथाराव सफैबाय दा क'क्राझार जितु लकसभ बियाबाव NDA बिजाथि महरै जोंहा जयन्त बसुमतारी बिथाङा दङ आरो बिनि हेंथायै दङ BPF निफ्रायबो दं खाम्फा बरगयारि बिथां कंग्रेसनिफ्राय गौरधन मुसाहारि बिथां आरो पृथ्वीराज नारायण देबनाथआबो उदां बिजाथियाव आरो हिरा हरनिया बिथाङाबो दा अलरेडि क'क्राझार बियाबाव गेलेनायनि आग-भाग लागासिनो दं दा जिहेतु NDA टीमा मोनथाम AJP आरो BJP UPPLजों जथाय सरकार नाथाय इलेक्सन समाव भटारफ्रा बोरैबा
फोरसा-फोरसि जागोन नामा ओरै बिपिएफआव थांगोन माखासे नोंथाङा मा फोरमायगोन बे समाव? बेयो मोजां मोनसे प्रश्न मानो होनब्ला जोंना आपकामिं जिहेतु जोंहा 19 एप्रिलनिफ्राय फार्स्ट फेजनि जोंहा मोनसे मा होनो लकसभानि मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दं जेराव जोंहा दिनै भारतनि मा होनदों प्रधान मन्त्रि मानगोनां जों बयजोंबो सिनायजाग्रा आरो बयबो मिथिग्रा आरो बयनिबो मोनसे डायनामिक सासे लिडार हिसाबै दिनै जोङो श्री नरेन्द्र मदि जोङो सारखौ जोङो बयबो दिनैनि बे फोथाराव जिहेतु आपकामिं जिथु जानो गोनां जिथु एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सनाव जोङो बिथांखौ मा होनदों जोंनि थांखियानो टारगेटआनो जाहैबाय एनडिएनि जिथु टारगेट बे जाहैबाय नरेन्द्र मदिखौ जोङो प्रथम जोङो मा होनदों थामथि खेबनि थाखाय जोङो प्राइम मिनिस्टार खालामनायनि मोनसे जोङो जि मोनसे दावहा बे दावहाथिलियाव जोङो साफ्रोमबो जोंनि मा होनदों एनडिएनि मोनथाम जि पार्टि जेरै मा होनो बिजेपि इउपिपिएल आरो एजिपि बे मोनथाम दोलोजों जोङो मा होनदों आग लानानै जोङो दिनै बिथांखौ जोंनि एनडिएनि जि केन्डिडेट मानगोनां जयन्त बसुमतारीखौ जोङो मा होनदों मोजां मोनसे भट लानानै बिथांखौ देरहासारनायनि जों मोनसे हाबाफारिखौ मावगासिनो दं दा बेहायनो आङो बुंनो नागिरदों जे नोंथाङा दहाय मोनसे बाथ्राखौ बुंदों जे जोंनि माखासे भटफ्रा हेफाल मोनसे गावस्रानायनि राहा लामाजों बोरैबाबा मोनसे जेननायनि मोनसे माबायाव फैगोन नामा एनडिएआ दा बे खोथाखौ नोंथाङा हयथ' इनडाइरेक्टलि बे खोथाखौ बुंदों नाथाय आं दिनै बे खोथाखौनो स्पष्ट बुंनो नागिरदों थांनाय 10 बोसोराव जिहेतु जोंनि मा होनदों बिथाङा बर' अनाबर' थासारिखौ लानानै बिथाङा माखासे बेफोरबायदि स्ल'गानखौ लानानै जोंनि हिरा सरनिया बिथाङा दिनै देरहादोंमोन आरो देरहानायनि गेजेराव बिथाङा दिनै बे 10 बोसोराव जोंनि बर' माने जायगानि सायाव बर' जातिनि सायाव आरो बिथाङा मोनसे एकदम जातिजों जाति मोनसे भेट खालायलायनायनि मोनसे राजनिति गेलेनानै जोंनि थासारिखौ बिथाङा मोनसे गुंग्ले खालायदोंमोन आरो बिथाङा बे 10 बोसोराव खुनु मोनसे बिथाङा उन्नति खामानि मावाखै दा ओंखायनो जोङो दिनै मा होनदों बे मोनसे मिजिंखौनो लानानै जिहेतु जोंहा नरेन्द्र मदि बिथांखौ जेरैखि जाया जोङो थामथि खेबनि थाखाय जोङो प्राइम मिनिस्टार खालायनायनि मोनसे जोंहा टारगेट दङ दा बे टारगेटखौ लानानैनो जोङो दिनै जोंनियाव गासै दा नोंथाङा दिनै खोनायोब्ला आसरित मोनगोन आरो दिनै बिनि गेजेरजों बयबो हयथ' मिन्थियोब्ला सोमोनांगोन जे दिनै इउपिपिएलआ क'क्राझार लकसभा हिसाबै गासै जोंनियाव मा होनदों इउपिपिएलआनो 59,827 जोङो वार्कार्सफोर दङ मावथिफोर दङ बिनि गेजेराव जोंहा बिजेपि हिसाबै 15,000सो दङ बिथांमोना आरो बिनि उनाव जोंहा मा होनदों एजिपि हिसाबै 2,000सो दङ गासै जोङो दाजाबोब्ला गासै जोंनियाव 76,000 मा होनदों 827 जोंनि गेजेराव गासै मोनथाम दोलोनि वार्कार्सफोर दङ बिसोरो जुदि लाबोयोब्लाबो जुदि दिनैनि दिनाव जुदि इउपिपिएलआनो निजा मा होनदों सासेयाव जुदि 15 जन खरि जुदि भट बोयोब्ला दिनै जोंनि गेजेराव इउपिपिएल दोलानो गासै 8 लाख मा होनदों 97,405 भटार्सखौ जोङो अलरेडि मोनो आरो बेनि गेजेरजों जोंनि बिजेपि दोलोआ गैयाब्लाबो बिथांमोनाबो 1 लाखसो भटखौ बोगोन गैयाब्लाबो जोंनि मा होनदों एजिपि दोला मा होनदों बिथांमोना गैयाब्लाबो मा होनदों 50,000सो भटखौ बोगोन आरो दा बेखौ नायोब्ला बे गासै थासारिखौ जुदि नायोब्ला एजिपि आरो इउपिपिएल आरो जितु जोंहा बिजेपि बे मोनथामजों जथायनानै जेब्ला जों दाजाबोब्ला जों सानो निस्सय जोङो आरायनिफ्राय जोङो मा होनो 3 लाख जोङो मार्जिन भट लानानै जोंनि मानगोनां एनडिएनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ जोङो मोजाङै देरहासार होनो हागोन ओंखायनो आं दिनैनि सानो दिनैनि दिनाव जितु जोंहा बिपिएफआ मा होनदों बारग' मा होनो डिपुटि चिफ मानगोनां मा होनो जोंहा खाम्फा बरगयारि सारखौ होदों लोगोसे बेबायदिनो माखासे जोंहा आरो हिरा सरनियाबो गेलेबावनो नागिरदों बेबायदिनो आरो उदां बिजाथि हिसाबै 3सो दङ कंग्रेसनिफ्रायबो गर्जन मोसाहारि बिथांमोन दं दा दिनैनि दिनाव कंग्रेसआ खुनु फेक्टर नङा आरो दिनैनि दिनाव बिपिएफआबो फेक्टर नङा मानो फेक्टर नङा होनना बुङोब्ला दिनै बिपिएफआ मोनसे समाव सरकार दंमोन आसामाव सरकार थासेयावबो आरो जोंनि बे बिटिआरआव बिपिएफनि सरकार थासेयावबो बिथांमोना बै समाव हिरा सरनियाजों जेननो गोनां जादों आरो दिनैनि दिनावथ' जोंनि जितु एनडिएनि मोनसे रुलिं गभर्नमेन्ट जेराव जोंहा बिटिसिआव जोंहा जितु मा होनदों जिएसपि आरो इउपिपिएल आरो बिजेपिनि मोनसे सरकार जेराव जोंहा आसामाव जितु जोंहा एजिपि आरो बिजेपि आरो इउपिपिएलनि मोनसे सरकार दा बे मोननैजों जुदि जथायनानै जुदि नायोब्ला जितु जोङो मा होनदों दिनैनि थासारियाव जिखि दस्राया अंख खालाया मानो दस्राया जिखि माने साना मानो बिथांमोना जिखि साना मानो जे दिनै जों देरहागोन बे मालाबाबो जानो हाया मानोना दिनै रुलिं गभर्नमेन्टआ आरायनिफ्राय 3 लाख माने भटार्स मार्जिन लानानै जों देरहासार जागोना दिनै खाथां जानानै फैबाय आं मोनसे खोथा सोंनो सानदों जेनेबा इलेक्सन थामहिनबा नों राजखान्थियाव
जिहेतु लाइमोनफोरा गोबां बिफाव लायो माने गोहोम खोख्लैयो जेरावनाखि बेकारनि जेंनाया जेब्ला बारा जायो लाइमोनफ्राबो माने गोसोफ्रा बिसिना उसुखुथु जायो आरो सरकारखौ माने सोलाय सोल' खालामनो हानाय गोहो बोलोआ लाइमोनफोरनाव थायो आरो दा आं सानो माने आथिखालनि नोंथांमोननि UPPL जिथु सरकार दा सालायगासिनो दं बेवहाय लाइमोनफोरनि बेकारनि जेंनाफोरखौ लानानै आरो गामियारि सिङाव जितु डेभेलपमेन्टफोरखौ लानानै माबायदि खामानि मावगासिनो दं आरो बेसेबां जाफुंसार जादों होननानै सानो दानि आथिखाल सरकारा नोंथाङा मा बुंदों? दाथ' दिनै बिराद मोजां मोनसे प्रश्नखौ सोंदों आरो हयथ' जोंनि माखासे लाइमोनफोरा जोंनि BTR सरकारा माबायदि इनिशिएटिभ लादों आरो दिनै BTR सरकाराव जोंनि जि मुरब्बी मानगोनां जोंनि डायनामिक लिडार मानगोनां प्रमद बर' सारा जि मोनसे टारगेट लानानै जेरै जोंनि इयुथफोरखौ जों मारैबा जोङो मोनसे प्लेटफर्म होनानै दिनैनि थासारियाव जों थांनानै थानो हागोन आरो मारैब्ला जोंनि इयुथफ्रा मोनसे एंगेज जानानै गावनि जिउ राहा लामाखौ जोङो मोजाङै माने थांनानै थानो हालांगोन बिनि सायाव गोबां बिथाङा पलिसि लादों प्लान पलिसि लादों आरो बे हिसाबैनो दिनै खामानि मावबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। आं गिबियावनो दिनै BTR सरकारा लाइमोनफोरनि थाखाय बेसिकेलि नाम्बार 1आव जि मोनसे इनिशिएटिभ लादों बे जाहैबाय स्पर्ट्स। जिहेतु आं सासे स्पर्ट्सनि व्यक्ति दा स्पर्ट्सआव जोङो गोबां बेबायदि मोनसे इनिशिएटिभ लानायखौ नुदों। नोंथांमोना नुबाय जे थांनाय जोङो बे मोनथाम बोसोराव जिहेतु जोङो गोबां गिदिर मोनसे नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलफोरनि जोङो माखासे फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनायखौ नुदों जेराव दिनै सबसे एसियानि पुरना सबसे गोजामसिन गेम बे जाहैबाय दुरान्ड काप आरो बे दुरान्ड कापआ मा होनदों जोंनि क'क्राझार ओनसोलावनो अर्थात BTR ओनसोलावनो दिनै नोंथांमोना बयजोंबो अनसायजानायखौ नुनो मोन्दों। बिनि सिगां जोंना गासै मा होनदों जोंनाव गासै इण्डियाआव गासै मा होनदों ट्राइबेल हिसाबै 6 सिडिउल गासै 10टा 6 सिडिउल एरिया दङ। बे 10टा 6 सिडिउल एरियानि गेजेराव गासै जोंनि BTR सरकारा प्रमद बर'आ जि मोनसे सिन्था खालायनानै बिथाङा गासै मा होनदों 10टा काउन्सिलखौ लानानै मोनसे ICPL माने इण्डियान माने 6 सिडिउल प्रिमियाम लिग बिथाङा बे खेलखौ सालायदों आरो बेहाय गोबां माने जों साक्सेसफुल जानायखौ जों नुनो मोन्दों जेराव जोंनि बे मानसिखौ नुनानै जोंनि बे थासारिखौ नुनानै दिनै बेहाय बा माने आसामनि मा होनदों चिफ मिनिस्टारा जोंनो क'क्राझाराव मोनसे मोजां मा होनदों 50,000निबो बारा केपासिटिनि मोनसे बिथाङा माने स्टेडियामनि थाखाय बिथाङा जोंनो डिक्लारेसन खालामनानै गालांदों आरो बेजों लोगोसे जोंनाव नायदो जे दिनै फरायनाय व्यक्तिफोरनि गेजेरजों दिनै जोंनि प्रमद बर' सारा जि मोनसे एडुकेसन बिथिङाव जि मोनसे मोजां इनिशिएटिभ लादों जायखौ जोङो बड'फा सुपार 50 होननानै बुङो जेराव जोंहा गोबां मा होनदों सरकारनिफ्राय जोंनि BTR गभर्नमेन्टनिफ्राय माखासे सुबिदाफोरखौ बिथांमोनखौ फ्रि माने मोनसे कचिंनि गेजेरजों बिथांमोनखौ बोसोरसे मोनसे कचिं होनानै बिथांमोननि जिखिनि सासे IAS जानांगौ जिखिनियाव बिथांमोना IPS जानांगौ जेराव IPS जानांगौ जेराव माने SCS जेराव माने APS जानांगौ बिनि सायाव कचिं होनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। मेडिकेलनि थाखायबो जोङो बेबायदि जेरै डक्टर जानो थाखाय बिथांमोनखौबो माने बोसोरसेनि कचिं होनाय बेबायदि इन्जिनियार जानो थाखाय बिथांमोनखौबो कचिं बेबायदिनो मोजां मोनसे राहा लामा लानानै दिनै नोंथांमोना थांनाय नैबे 2024आवनो जों मोजां फिथाइखौ जिहेतु जोंहा आसामनि जिहेतु जोंहा सबसे गोजौसिन आसामनि जि माने साख्रि बिफानाव जों जायखौ APSC होननानै बुङो बे APSC एग्जामनिफ्राय जोंनि BTR ओनसोलनि गुबुन जन'कसनि गेजेरजों बर'आनो फ्राय बांसिन गासै 50 जन व्यक्तिफोरा दिनै मा होनदों माने APSC एग्जामाव साक्सेस जानानै बिथांमोना साख्रि बाख्रि मोननायखौ जोङो नोंथांमोना नुनो मोन्दों। मानोना बिनि गेजेराव गोबां मानसिफ्रा दिनै मोनसे परिबर्तना फैदों जेराव जोंनाव बे परिबेसा गैयामोन जेराव जों बे परिबेसखौ मोनैनि जाहोनाव जोंनि फरायसाफोरा गावनि न'आवनो थानानै बा गुबुन जायगायाव थानानै बिथांमोना फरायनायनि मोनसे थासारिखौ मोनाखैमोन जायनि जाहोनाव दिनै जोङो सासे IPS जानो सासे माने जोङो मा होनो ACS अफिसार जानो जोंहा सिमां नुनो थाखाय गोबां मोनसे परिकल्पना खालामनो गोनां जायोमोन नाथाय बेखौ बिथाङा माने गोलाव सम एबसुजोंनो थानाय हिसाबै गोबाव सम बिथाङा एबसुनिनो खामानि मावनानै जेराव एबसुआ इडुकेसनखौ नाम्बार 1 खालायनानै बिथांमोना खामानि मावबोबाय थादों आरो बै समावनो बिथांमोना गोबां एवारनेस प्रग्रामबो खालायबोदों जायनि जाहोनाव बिथाङा दिनै बै समाव बिथांनाव फाइनान्सियेल पावारा गैयामोन जेराव बिथाङा गावनो दिनै खुद गभर्नमेन्टआव फैनानै BTR गभर्नमेन्टनि सासे मुरब्बी जानानै बिथाङा नैबे एडुकेसननि बिथिङाव माब्रैबा जों जोंनि गथ'फोरखौ एंगेज खालामनो हायो मारैबा जोङो जोंनि गेजेराव गाबोन 20-30 बोसोरनि गेजेराव जोंनाव सानथ्र'हायै जोङो IPS अफिसार IAS अफिसार जोंनाव MBBS जोंनियाव इन्जिनियार बायदि जोंनाव मोजां
माने क्लास 1 नि अफिसारफोरखौ जों बोरै मोननो हागोन बिनि गासैबो प्लान पलिसिफोरखौ लानानै बे माने बड'फा सुपार 50 खौ खालामनाय जादों दा बेहायनो दिनै माखासे BPF नि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बुंदों जे सुपार 50 आलाय सिगाङाव जोंनाव दंमोन नाथाय बिथांमोना दिनै बुंब्ला जानाय नङा बिथांमोना दिन्थिनानैबो होनो हानांगोन दिनै जोंथ' दिन्थिनो हायो मानोना दिनै नोंथांमोना नुनो मोनदों जे 50 जन व्यक्तिया केन्डिडेटआ दिनै साक्सेसफुल जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो दिनैनो जोंना दिल्लीयाव कचिं होगासिनो दङ आरो बेबायदिनो गुवाहाटीयावबो कचिं होगासिनो दं जोंनियावबो जोंनि क'क्राझारावबो माखासे कचिं होगासिनो दं दिनै जोङो सानो दिनै फरायनायनि थासारिया खोब मोजाङै माने बड'लेण्ड एरियायाव फैदों क'क्राझार एरियायाव फैदों जेराव शान्तिनि मोनसे परिबेसा फैदों थांनाय 2020 नि माने 27 जानुवारिनि जि मोनसे बिटिआर सुक्ति जेराव NDP आरो एबसु आरो जोंना UPPO माने बे गासै मा होनदों माने हानजाफोरजों मा होनो दिनै सुक्ति खालायनानै दिनै भारत सरकारा आसाम सरकारजोंनो मोनसे मोजां थासारिखौ होदों आरो बे थासारिखौ लानानै दिनै जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा दिनै मा होनदों बाथ्रा बुंनो हानाय दिनै बिथांमोना मिडियायाव फैनानै गुबुन गुबुन माने इंगेलाव थानानै बिथांमोना बाथ्रा बुंनानै दिनै नंनाय नङैखौ थुनानै बुंनो हानाय मोनसे परिबेसखौ बिथांमोना मोनदों बियो माबोरै मोनदों होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोना बेखौ साननांगोन बे परिबेसखौ दिनै शान्ति परिबेसखौ लाबोदों एक नाम्बार जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा आरो प्रमद बर' बिथांनि नाजानायनि गेजेरजोंनो दिनैनि नैबे शान्ति सुक्तिया फैदों आरो शान्ति सुक्तिनि गेजेरजों गोबां दिनै एडुकेसन डिपार्टमेन्टनि गेजेरजों गोबां जोङो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव माखासे एग्रिमेन्ट खालामदों आरो बावैसोनि सिगाङाव जोंहा जिहेतु 2 बोसोर जोंहा सम दंबावो बिटिआर सरकारा बे 2 बोसोराव गोबां नोंथांमोना माखासे बेबायदि माने सोलोंथाइनि बिथिङाव गोबां जोंनि स्टुडेन्टफोरा माखासे साक्सेस जानायखौ नोंथांमोना निश्चय आरो नुनो मोनबावगोन आं बे गामियारि बिथिङाव जेनेबा रायजो राजा जोङो साधारन रायजो राजा सरासनस्रा रायजो राजाफ्रा बिथांमोना सोरबाथ' सिं गामियारियाव दङ जेरावनाखि बिथांमोना जानाय थानाय लामा सामा बेफोरो गोबां प्रब्लेमजों मोगा मोगि जानो गोनां जायो सोरबा बुंनानैबो लानो हाया जे जोंनो स्किन नांगौ ओरैबायदि न' नांगौ ओरैबायदि लामा नांगौ बेफोरबायदि जेंनायावबो भुगिनाय थायो नाथाय दानि सरकार दैदेननायाव नोंथाङा मा बुंनो नाजागोन जे गामियारि इसिङाव माबायदि जौगादों नोंथाङा मा सानगोन ना जौगायाखै दिनैथ' बुंनो थाङोब्ला जोङो जथेस्थ'खिनि जों खामानि मावदों बे 3 बोसोराव थांनाय 3 बोसोराव जोङो मात्र जों बोसोरसेल' जोङो डेभेलपमेन्टनि खामानिखौ जों मावनो थाखाय सम मोनदों मानोना थांनाय नोंथांमोना मिथिगौ जे COVID-19 आनो जों 1 बोसोरनि थाखाय थांबाय जेराव 1 बोसोरा जोंनिया मा जाहैबाय सरकार बायगोन होननानै गोबां जोंनि गेजेराव माखासे अफिसारफोरानो जा जोंनि माखासे गभर्नमेन्ट अफिसारफोरा माने नार्भासनि गेजेरजों हाग्रामा महिलारि सारानो फैफिनगोन बायदिखौ लानानै बिथांमोना प्रमद बर' सारखौ सापर्ट होआ बायदि खालामनायावनो बिथांमोना सरकारा नै गाबोन उमुक फैसिगोननो बेबायदि बिथिङावनो 1 बोसोर आरो कभिडआव 1 बोसोर गासै 2 बोसोरखौनो जोङो समा थांगारदों नाथाय दिनै मोजां थासारिनि गेजेरजों मोजां शान्ति भाबै दिनै प्रमद बर'नि नेतृत्वआव दिनै 1 बोसोरल' खामानि मावदों दा बे 1 बोसोरनि गेजेरावनो गोबां जोंनि सरकारा जोङो जिखिनि खामानिफोरखौ जोंनि दिनै मावनानै देखायदों जेराव जोंहा मोनसे रायजोहा मोनसे जोंहा स्किम गैयामोन मोनसे समाव जिहेतु बिथांमोना बुंबाय थादों बिथांमोना दिनै CIT लुदों बे राइट नंगौ बिथांमोना दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटि लुदों राइट नंगौ बिथांमोना गोबां अनुष्ठानफोर मोनदों जिहेतु बिथांमोना बे जाहैबाय मा होनदों BTA सुक्तिनि गेजेरजों जिहेतु बिथांमोना बेखौ लानानै फैदोंमोन जायनि जाहोनाव बिथांमोना बेखौ सेन्ट्रेल पेकेजनि गेजेरजों बिथांमोना मावदोंमोन नाथाय जोंनाव जे माखासे जोंनि जि काउन्सिलनि फैसा बे काउन्सिलनि फैसाखौ बिथांमोना जेरैबायदि इउटिलाइज खालायनांगौमोन मोजां इउटिलाइज खालायनांगौमोन बिथांमोना मा होनदों थिकादारफोरखौल' मानसि खालायनायनि बाहेरा नों आं जाने जना साधारन व्यक्तिफोरखौ बिथांमोना माखासे डिफार्ट खालायनायखौ जोङो गोबां नुनो मोनदों नाथाय दिनै UPPLआ जिहेतु जोंहा बिल्डिंआनो थाखाबाय जेराव जोंहा लामा सामाफ्रा थाखाबाय जोङो 1 नम्बर सिन्था खालायदों दिनै प्रमद बर'नि जिथु मोनसे सिन्ताधारा जोङो मानसिनि जिबनखौसो जों निरापत्ता होग्रोनांगोन जायनि जाहोनाव जोंनि न'खरा आं थिग जायोब्लासो आंनि न'खरा थिग जायोब्लासो आं गुबुन सासेखौ सहाय खालायनो हागोन थिग बेबायदिनो दिनै जोंनि गेजेराव गोबां मानसिफ्रा दिनै हा बांजों भुगिनानै दंमोन गोबां जोंहा बेबायदिनो जोङो रायजोआ हिसाबै BTCनिफ्राय जोङो मोनसेबो जोङो स्किम जों मोनामोन जेराव जायफोरा सिगाङाव BPFनि राइट लेफ्टआव थायोमोन बिथांमोननि न'खराल' देरोमोन बिथांमोनाल' मानसि हिसाबै माने सिनाय जायोमोन नाथाय बिनि माखासे मानसिफ्रा गामिनि मानसिफ्रा मा होनदों मोनसे गोजान थासारियाव थानो गोनां जायोमोन नाथाय दिनै UPPL सरकारनि दिनाव दिनै प्रमद बर'आ जि मोनसे सिन्ताधारा खालायनानै गासै 32टा फ्लेगशिप स्किमखौ जोंनि BTR सरकारनि गेजेराव खालायनाय जादों
जेराव रायजो राजाफ्रा मा होनो सरासनस्रायै बै स्किमफोरनि सायाव एप्लाइ खालायनानै बा बिथांमोना लानो हागोन जेराव बेबायदिनो जों गोबां स्किमफोरखौ होदों जोङो थांनाय समाव जिहेतु जोंनि जिखिनि स्ल'गान दंमोन जोङो प्रथमावनो लादोंमोन जे जोंनि सरकार जुदि फैयोब्ला जोङो 1 नाम्बाराव जोङो हा फाट्टा होनानै होनाय जागोन होननानै बेबायदिनो जोङो दिनै जोंहा निरापत्ता हिसाबै जोङो दिनै 1,06,000 मा होनदों फेमिलिफोरनो जों दिनै हा फाट्टा होदों 1 नाम्बाराव 2 नम्बर खोथाया जाहैबाय दिनै जोंनाव गोबां मानसिफोरा मा होनदों रेशन कार्ड गैयामोन जेराव जोङो रेशन कार्डनि थाखाय गोबां जोंनि फरायसा जोंनि सोरबा मादै आदै सोरबा जोंनि आयंमोननि फिसाफ्रा बबेबा मोनसे स्कुलफ्राव एडमिशन लानो थाखाय जोंहा उसुबिदा जायोमोन जायनि थाखाय जोंहा दिनै रेशन कार्ड गैयामोन बै रेशन कार्डखौ दिनै जोङो दिनै बेसेबांबा बुरजा मानसिनो दिनै जों होनाय 1.5 लाखनिबो बारा जोङो दिनै बिटिआर ओनसोलाव दिनै रेशन कार्ड होबाय आरो 3 नम्बराव जों मा जाहैबाय बेबायदिनो जोंनि ओनसोलफोराव मा होनदों जोङो गोबां बेबायदि स्कलारशिप जेराव जोङो जायखौ आङो दिनै फ्लेगशिप स्किम होनना बुंदों जेराव जोङो बेखौ गियान सोरां बिथांखि होनना बुङो बेबायदिनो गासै जोङो मा होनदों मोनफ्रोमबो समस्तियाव मा जोङो 200 खुरै जोंनाव गासै 46टा जोंनाव समस्ति दं गासै जोंना 40टा समस्ति जोंनाव गासै 6 जना नमिनेटेड एमसिएलए दं गासै जों 46 नोबो हरनो गोनां जायो बेबायदिनो जोंनियाव गियान सोरांखौ मोननै जों फेस होनाय जाबाय बुजिबायना दा बेखौ जुदि साननानै नायोब्ला दिनै स्कलारशिपखौ जों गोबां जथेस्थ'खिनि होबाय आरो बेजों लोगोसे जोङो मा जाहैबाय बिदिनो मा होनो सेल्फ हेल्प ग्रुप जेराव जोङो थांनाय इलेक्सनाव जोङो बयखौबो महिलाफोरनि थाखाय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो मोनसे मा होनो बिथांमोननो सुंथानो थाखाय बिथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बिथांमोननो जों फैसा होगोन होननानै 75,000 होगोन होननानै जोङो इलेक्सनाव जों खुगा दामदोंमोन दिनै बेबायदिनो जोङो प्रमद बर'नि नेतृत्वआव दिनै जोङो गासै 9,800 बिटिआर ओनसोलाव जों गासै सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि फार्स्ट केसनि जों होनाय जाबाय मानोना बेफोरनोथ' मोनसे डेभेलपमेन्ट दा बिनि गेजेराव जोंना मा जाहैबाय PMGY खौ दिनै जोङो मोनसे समाव हाग्रामा महिलारिनि दिनाव गोबां PMGY पेन्डिं जानानै दंमोन बेखौबो दिनै जोंनि सरकारा दिनै दायित्व लानानै खामानि मावनो गोनां जाबाय बिथांमोननि दिनाव मोनसेबो BCDCनि लेभेलाव मोनसेबो माने जब कार्डनि दारै एमजिएनरेगानि खामानिफोरा साक्सेसफुल जायामोन मानोना बिथांमोना जब कार्डनि नामाव फैसा दिहुननानै जायोमोन नाथाय जोंनि दिनाव दिनै लामा बानायदों ब्रिक केनेल बानायदों बेबायदिनो जों सीसी ब्लक बानायदों बेबायदिनो जोङो मा होनदों गोबां रोखोमनि जोङो कमिउनिटि हल बानायदों जेराव जोङो अंगनबादि सेन्टार बानायदों बेबायदिनो गोबां मा होनो प्रमद बर'नि नेतृत्वआव माखासे प्लेनिं प्लान पलिसि लानानै एमजिएनरेगानि गेजेरजोंबो जों गोबां उन्नतिखौ लाबोदों दा मोनसे समाव बिथांमोननि गेजेरावनो एसे नायदों जेनेबा जिहेतु माखासे कन्ट्रेक्ट खामानि गले गले खौरां बिजोङाव मालाबा बिक्रम दैमारि बिथाङा बुंबाय थायो जे BTC आव जेनेबा लकेल कन्ट्रेक्टरफोरखौ होआलासे बायजोनि कन्ट्रेक्टरफोरखौसो होयो होननानै लकेलाव खामानिखौनो होआ होननानै बुङो बिथाङा थारैनो नंमारगौ नामा बेखौ बिक्रमनि खोथाखौथ' जों मा बुंनो बिक्रमआ सोर बबेनिफ्राय फैदों बेखौ बयबो मिथिगौ बिथाङा सासे थिकादार आरो बिथाङा मोनसे समाव बेसेबां गिदिर थिकादार बेखौबो जों मिथिया खिन्थु गावखौनो बे बुंनानै लायो जे आं सासे थिकादारनि गाहाय नेथारि होननानै अल BTC थिकादार एसोसिएसन नाथाय आङो थिकादारफोरनावबो सोंदों जे नंमारगौना बिक्रम दैमारिया थिकादारनि गाहाय नेथारि बुंदों बिथाङाथ' थिकादारखौनो मावफेरा जोंथ' बिथांखौ मोजां मिन्थिया आरो बिथाङा मानो जोंनि थिकादारफोरनि नाम लानानै बिथाङा मानो दिनै पलिटिकेलाव बिथाङा माने गोबां बेबायदि गभर्नमेन्टनि सायाव माने नंनाय नङि बाथ्राफोरखौ एरखुंबाय थायो बुंबाय थायो हयथ' बिथांनि खोथाफ्रा दिनै मिनिंलेस दा ओंखायनो होनदों आं बिक्रम बायदि व्यक्तिया मोनसे समाव आं बिथांखौ खननैसो लोगो मोनदों बिथाङा आंखौ सिनाया जानो हागौ नाथाय आं लोगो मोनदों चिफनि चेम्बाराव बिथाङा थांनानै बै समाव खामानिबो नागिरहैदोंमोन पुरुना बिलबो नागिरहैदोंमोन जेराव बिथाङा पुरुना बिल आरो खामानिखौ मोनाखिसै जायनि जाहोनाव बिथाङा प्रमद बर' सारनि सायाव बिरुद्धि जानानै दिनै बिथाङा मोनसे मा होनदों बेरेखा हान्जानि मोनसे रल लानानै खामानि मावबाय थादों दा बिथाङा बेसेबां जुदि प्रमद बर'नि सायाव जुदि बुंनो सानदोंब्ला दा बिटिआर गभर्नमेन्टनि सायाव जुदि बिथाङा जुदि आसि थुनानै बुंनो नागिरदोंब्ला मानोथो बिथाङा BPF आव जइन जानो हाया बिथाङा मानो बिथाङा BPF जों थानानै माने खामानि मावाखै मानो बिथाङा कन्ट्रेक्टार एसोसिएसननि मोनसे माने नन पलिटिकेल राजनिति माने हान्जा नङा गारनानै बिथाङा कन्ट्रेक्टारखौ माने दागि फोनांनांगौ दिनैनि दिनाव बिथांखौथ' रावबो मोजां मोनाखै नंनाय नङि बिथाङा आरटिआइ मारिनानै नै ओरै जाबाय बिथाङा सानफ्रामबो प्रश्न खालामबाय थायो बिथाङा नुदोंना नुवाखै दे दिनै हाग्रामा महिलारि साननि दिनावबो जे गोबां गुबुन मानसिफ्रा गुबुन स्टेटनि मानसिफ्रा गोबां साप्लाइनि नामाव जे थिका खालायनानै जे फैसाफोरखौ लांदोंमोन
दिनै जोंनि दिनाव जोंनियाव गोबां बर'फोरानो कन्ट्रेक्टारनि जिखिनि मोननांगौ माखासे माबाफोर जिखिनि कन्ट्रेक्टार माने जिथु लाइसेन्सनि गेजेरजों जिबायदि बिथांमोना माने मोननांगौ मोजां माने बिबाननि बेबायदि बिथांमोनाव बेबायदि जथेस्थ'खिनि माबा गैथ'वा जायनि जाहोनाव दिनै जोङो मा होनदों कन्ट्रेक्टाराथ' जोंनाथ' अफेन खालायदों बेहायथ' नों सोरबा दिल्लीनिबो बुंनो हागोन मुम्बाइनिबो बुंनो हागोन खिन्थु बिदि होननानै जों गासैनिबो होदों बेथ' नङा मानोना जोंनि आसामनि सोरबा बुंदों मानो होनब्ला बिटिसिआ बबेनि सिङाव दङ आसामनि सिङावनो दङ दा आसामनि सिंनि मानसियाथ' बुखागोन जेरै जों आसामनिफ्राय जों दिसपुरनिफ्राय खामानि लाना फैयोब्ला बिथांमोना खामानि लाना फैयानोबा दिसपुरनिफ्राय बिथांमोनाबोथ' निश्चय बुंनानै लांगोन बेहायथ' जोंनो जायहा कन्ट्रेक्टारा जोंनो खामानिखौ मावनानै होफुंनो हागोन बेबायदि व्यक्तिनो रोंखा राखा व्यक्ति माने कन्ट्रेक्टारफोरनोसो खामानिफोरखौ होनाय जायोना दा बे नङा जे बिक्रम दैमारिनि बाथ्रा बुंनायाव जे जोङो जे होथारनांगौ बिक्रमनो जे होथारनांगौ बेथ' मालाबाबो जानो हाया जोंथ' बे जुक्तिनि बाथ्रा नङा ओंखायनो आं सानो बिक्रम बायदिनि बाथ्राया खुनु जुक्तिहीन नङा आरो बिक्रमा गाव मोनैनि जाहोनाव बिथाङा खामानि मोनैनि माखासे पुरुना बिलखौ मोनैनि माखासे बिथाङा एलिगेसन खामानि मावनायनि थाखाय मोनैनि जाहोनाव बिथाङा दिनै नंनाय नङैनि मा होनो मिडियाआव फैनानै होसिख्रावबाय थानानै गावखौनो हिर' जानायनि बाहेरा खिन्थु बिथाङा खुनु फेक्टर नङा आरो बेखौ जों खुनु जयगथाबो होआ आरो बे जोंनि सासे कन्ट्रेक्टार एसोसिएसननिबो उमुख नङा होननानै जों सानो आगुनि बारग' गाहाय बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा गोलाव सम बिथाङा बिटिसिखौ सालायबोदों बे समाव गेजेर गेजेर बिथाङा फोरमायो बा बुङो खौरां बिजोंनि गेजेरजों जे माखासे गिदिर गिदिर डेभेलपमेन्ट बिल्डिंफोर बा इन्सटिटिउसनफोर गाव लुनाय आरो जेराव गाव लुनाय बेहाय UPPLनि दैदेनगिरिफ्रा मिटिं खालामो आरो गावखौनो रायो होननानै खोथा बुङो थारैनो बै समाव बिथाङा माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावहरदोंमोन नामा दा आङो बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि मानगोनां बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारखौ हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे जेराव जों लुनाय बिल्डिं जेराव जोङो लुखानाय कनफारेन्स हलफोराव बा कमिउनिटि हलफोराव आंखौनो मिटिं खालामनानै राय होननानै बुङो मानोना बिथाङा बै समाव सरकाराव दङमोन सरकाराव थानानै बिथांनि दायित्वआ बेनो जे गामिनि ओनसोलनि उन्नत खालायनाया बिनि एक नाम्बार प्रधान जानांगोन मानोना बेहाय सोरबा हाग्रामा महिलारिया बानायदों सोरबा प्रमोद बर'आ बानायदों बे बुस्थुआ थाया मानोना बिथाङा जिथु दायित्व लादों बिथाङा बे 17 बोसोराव सरकाराव थानाय हिसाबै बिथाङाथ' मावनानै देखायनांगोन जेराव बिथाङा बे मावनानै जे बिथांनिनो नाम थाबाय थायो बेथ' जानो हाया बेथ' सरकारनि बुस्थु बिथाङा गाबोन बे सासननिफ्राय गैला बिबाननिफ्राय गैला बिथाङा सोमजायनानै गालांनांगोन दिनै बिथाङा बुंसै नामा जे बे बिटिसि एसेम्ब्लिया आं लुनाय बेनिखायनो बेहाय थानानै नोंथांमोना एसेम्ब्लि खालामनो मोना नोंथांमोना बेहाय थानानै मिटिं खालामनो मोना बेथ' जुक्ति जानो मोना गाबोन प्रमोद बर' साराबो बानायना गालांसै अब्ला प्रमोद बर'आ बुंसै नामा जे दिनै बे आं खालायनाय न'आव नोंथांमोना आंखौ बुंनो मोना जेबो बाथ्रा बुंनो मोना बेथ' जुक्ति जानो हाया मानोना दिनै जाय सरकाराव जाय मानसिफ्रा दिनै व्यक्तिफ्रा दिनै दैदेनगिरिफ्रा मोजाङै खामानि मावा बेखौथ' अलरेडि जोङो सावरायखागोन मानोना बुंखागोन जुक्तिनि खोथाखौ लाबोगोन दिनै बिथांमोना जेरै आसि थुनानै दिनै प्रमोद बर'खौ नंनाय नङिनि फुंनि बायदि बिथांमोना रायलायबाय थायो बिथांमोना प्रमोद बर'खौ रायनो मोनाबानो बिथांमोना गोजोना जिहेतु मानोना दिनै प्रमोद बर'आ बिथांमोननि थाखाय साबसिन खामानिखौ मावदों दिनै नोंगौ हाग्रामा महिलारिया माखासे बिल्डिंफोरखौ बानायना गालांदों जेराव बिथांनि ट्राम्स दंमोन जेराव बिथाङा बै समाव सरकार सालायदोंमोन दिनैथ' बिथाङा सरकार खालायाखिसै मानोना मोनसे बिसिडिसिआ दिनै जोंनि दिनाव बानायनायखौ गाबोन सोरबा बे BPFनि मानसिया सरकार खालायनायनि उनाव बै बिसिडिसिआव माने खामानि मावोब्ला बेखौ सोरबा जों बुंनोसै नामा UPPLआ जे जों खालायनाय बेहा नोंथांमोना अफिस खालायनो मोना बेथ' जानो हाया बे जाबाय रायजोहा बुस्थु आरो बे सरकारनि मोनसे प्रपार्टि दा ओंखायनो बेहाय खुनु बे बाथ्राखौ आं जुक्ति होननानै साना आरो दिनै आं बेखौनो हाग्रामा महिलारि सारखौ आं बुंनो सानो जे बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय जुक्तिहीन होननानै जायाखै होननानै आं सानो मानोना बे सरकारि बुस्थु आरो सरकारनि मोनसे सम्पति बियो बेहाय नोंबो आंबो थांनानै बाथ्रा बुंगोन जोङो सोरखौबा रायगोन जायहा जों मोजां खामानि मावा बेखौ बुंगोन मानोना आंबो गाबोन जुदि मोजां खामानि मावाखैबा आंखौबो नोंथांमोना रायनो हागोन जिहेतु दिनै नोंथांमोना नुदों जे हाग्रामा महिलारि सारनि जे समष्टि देबोरगाव समष्टिया जिहेतु बे समष्टिनि आं सासे गाहाय नेहाथारि जोंनि समष्टियाव जिबायदि मोनसे उन्नत जानांगौमोन नोंथांमोना नुनो मोनगोन फरलाइननि साहा जिहेतु नोंथांमोना जेब्ला थांनानै प्रेक्टिकेलि फिल्डआव नुगोन जे गोबां जोंनि बर' गोबां आदिबासि मानसिफोर दङ गोबां जोंनि गुबुन गुबुन जनगोष्ठीफोर नेपालि गोष्ठीनि मानसिफोर दङ दिनै बिथांमोना गोबां डिप्रेभ जानानै थादों बे 17 बोसोराव मानोना बिथांमोना हा फाट्टा मोनाखैमोन
बिथांमोना लामा दलां मोनाखैमोन बिथांमोना न' बां मोनाखैमोन आरो बिनि उनाव बेबायदिनो गोबां माने गभर्नमेन्टनि जिखिनि आसनिफोर बे आसनिखौ जोङो टटेलि जों मोनाखैमोन आरो बिनि सायाव जोङो डिप्रेस जानानै थादोंमोन दा नैबे समाव आङो मोनसे गेदेरथार मोनसे इस्यु जेरावनाखि बिटिआर गभर्नमेन्टआ 3 बोसोरनि आबुं जानायनि गोजोन सानखौ गोरोबथानि सानखौ फालिदोंमोन आरो बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा आसा मोनसे खालामनानै दं आरो लामा मोनसे नायनानै दं जायफोरनि न'खरफ्रा बारग' एनडिएफफोरनि न'खर आरो गोबां हारिनि थाखाय मावनानै जेलाव जोबथेसालियाव दासिमबो उदां जायाखै आरो केसफ्राबो जोबनानै थाङाखै बिनि सायाव दा आथिखालनि बिटिआर गभर्नमेन्टआ मा इनिशिएटिभ लादों थ' नोंथाङा जिखिनि बिराद गिदिर मोनसे प्रश्न सोंदों बे बाथ्राखौ उत्तर होनो थाखाय आङो समाया थेवब्लाबो आंनि मिन्थिनायाव आं मोननैसोखौल' जास्ट आं बुंनो सानदों जिहेतु जोंनि दिनै बारग' बिर जायखौ जों बिर होनना बुङो बर'नि बिर बारग' एनडिबि फेमिलिफ्रा दाख्लै बावैसो जायफ्रा दिनै माने केस जानानै दङ आरो जायफ्रा दिनै जेलाव जोबजानानै दङ बिथांमोननि उदांनि थाखाय दिनै जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा दाख्लैसो गासै 56 फेमिलि न'खरखौ लिंहरनानै बिनि सायाव गुवारै सावरायलायदों आरो सारा आस्थाबो होदों बिनि सायाव निस्सय हयथ' नैबे जितु बोसोरनैनि जोंहा जितु माने सम दंबावो बे समायाव निस्सय बिथाङा रन्जन दैमारि सारनि सायावबो आरो जेलाव जायफ्रा दङ जायफ्रा दिनै केस माने जादों थांनाय समाव सारा जिबायदि माने माखासे प्रब्लेमनि थाखाय जि मोनसे कमिटि बानायना होदोंमोन बे कमिटिया हयथ' नायबाय थादोंमोन आरो सारा गावनो निस्सय बुंदों जे एबार आं एनडिबिफोरनिखौ आं गावनो स्वयं दायथ' लानानै आं खामानिखौ मावगोन होननानै बिथाङा खोथा होदों आरो बेबायदिनो केसनि बिथिङावबो बिथाङा गोबां बेबायदिनो गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि फाइनेन्सियेल हेल्प खालायनांगौ बेखौ दिनै निस्सय खालायबाय थादों आरो जाय टिमा बेखौ लिड खालायदों आरो बिथांमोनाबो निस्सय मिन्थिगौ ओंखायनो आं सानो एनडिबिनि जिखिनि प्रब्लेम आङो खावलायदों बेयो लासै लासैनो समाधान जागोन दिनै जोंबो लुबैयो जे एनडिबिनि समस्याखौ सारा माने माबानि थाखाय उदां जानांगौ समाधान जानांगौ आरो जोंबो सासे बर' फिसा हिसाबै जोंनि जायफ्रा दिनै दावहाथिलियाव नोंथांमोना गावखौनो बावसोमनानै खामानि मावबोदोंमोन जायखौ जोङो बर'नि बिर होननानै बुङो जोङो बारग' एनडिबिफोरखौ नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायदों जे नोंथांमोना एसे धैर्य खालाय आरो नोंथांमोननि बेखिनि खामानिफ्रा नोंथांमोना मा मोननांगौ मा मोननाङा नोंथांमोननि साख्रि बाख्रिनि खोथा नोंथांमोननि मोननांगौ जिखिनि अनसुंथाइ नोंथांमोननि जिखिनि माने केस दं बे गासैबो माने समाधान जागोन होननानै सानो आरो लास्टलि मोनसे खोथाखौ आं बेखौनो मोनसे जिहेतु दिनै नोंथांनो मोनसे खाबु सुबिदा मोनदों आङो बेखौल' खावलायदों जोंनि टारगेटआ आं दहायनो होनबाय थादों जे जोंहा जिहेतु मा होनदों बिटिआर ओनसोलाव गोबां जोंहा बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोरखौ मावनांगौ दङ दा दिनै एनडिबिफोरनि केसनि जोंहा सायाव खामानि मावनांगौ दङ गोबां एनडिबिनि जेलनि सायाव जोंहा जेल गहोनायनि सायाव माखासे जोङो बिथांमोननि न'खरनि आरो मार्टियार्स फेमिलिफोरनो जोंहा गोबां अनसुंथाइ हरनांगौनि जोंहा मोनसे दङ बेनिखायनो जोंनि जि एनडिएनि जि केन्डिडेट मानगोनां जयन्त बसुमतारी सारखौ नोंथांमोना बयबो भट हो आरो नरेन्द्र मदिखौ गिबियावनो नोंथांमोना मा होनदों माने प्राइम मिनिस्टार खालायनायाव जोंनिफ्रायबो सासे अंकिदार हिसाबै जोंनिफ्रायबो सासे केन्डिडेट देरहासार होनो हायोब्ला निस्सय नैबे प्रब्लेमनिफ्राय नैबे जेंना जेंगोनानिफ्राय जोङो बारग'नो हागोन आरो जोंहा फोथायनाय दङ निस्सय नरेन्द्र मदि सारा जिहेतु जोंनो बिटिआर सुक्तिखौ होदों आरो बिथाङा नैबे फैनाय नैबे 3थि खेबनि जि प्राइम मिनिस्टार बे प्राइम मिनिस्टार जाखांनायनि उनावनो एनडिबिनि जिखिनि गिदिर इस्युफोर दङ जोंनि बर' जातिनि जिखिनि इस्युफोर दङ बिटिआरनि जि दफाफोरा मावफुंजायाखै बे निस्सय जयन्त बसुमतारीनि गेजेरजोंनो मावफुंजागोन बेनिखायनो साफ्रोमबो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफोरखौ दिनै नोंथांमोना जि एनडिएनि मोनथाम जि पार्टी जेराव जोंहा एजिपि जेराव जोंहा UPPL जेराव जोंहा बिजेपि बे मोनथामजों एलायन्स खालायनानै जि एनडिएनि जि मोनसे केन्डिडेट होदों आरो बे केन्डिडेटनो निस्सय नोंथांमोना भट हो आरो जोङो निस्सय नोंथांमोनखौ खोथा होदों आरो नोंथांमोनखौ जों आपिल खालायदों नोंथांमोना ट्रेक्टरनि सबियाव नोंथांमोना भट हो आरो ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै नोंथांमोना नैबे 1 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव नोंथांमोना गासै बेहाय मा होनदों जोंनियाव गासै मा होनदों 14,70,000 गासै 274 भटार्सफोर दङ बेनि गेजेरावनो दङ जोंहा महिला माने मेल हिसाबै गासै 7,35,358 दङ आरो बेनि गेजेराव जोंहा फेमेल हिसाबै गासै 7,34,902 दा बिनि गेजेराव गासै जोंना 9टा समस्ति गोलैयो एमएलए समस्ति गोलैयो
बेफोर जाहैबाय 1 नं गसाइगाव, 2 नं दतमा एसटी, 3 नं क'क्राझार एसटी, माने 4 नं बावखुंग्रि, बिनि उनाव 5 नं पर्बजरा, बिनि उनाव 19 सिडली माने चिरां एसटी आरो 20 बिजिनी आरो 41 मानास आरो 42 बाक्सा एसटी, गासै टोटेल जोंनाव 9टा एमएलए समष्टि गोलैयो। बेनि गेजेरावनो गासै जोंहा भट केन्द्र दङ, गासै 1862 गासै भट केन्द्र दङ। दा बिनि गेजेरावनो जों गासै मा होनदों जोंनि UPPL आरो मा होनो BJP आरो AGP बे मोनथाम एनडिएनि जि एलायन्स जायजों दैथायहरजानाय जयन्त बसुमतारी सारा मा होनदों 2.5 लाखनिफ्राय 3 लाख मा होनदों मार्जिन भट लानानै फैगोन मा होनदों लकसभा माने इलेक्सनाव देरहासार जागोन होननानै जोंनिफ्राय जोंहा मिजिंथिनाय दं। बेखिनियाव गोलाव बानायनो सानासै, बेखिनियाव आङो रायजो बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो जे माबाफोर नोंथांमोना कमेन्ट्स बा सोंनांगौ दंबा कमेन्ट्सआव हर, आरो जोङो बे समावनो आङो रायजो राजाखौ गोजोननाय जासिगोन। आरो जोंहा देबोरगाव ब्लकनि मानगोनां गाहाय नेहाथारि अश'क गयारि बिथांखौ